बुंदों दायनाव जा जेनेबा दायनाव जा बिदिनो न' बुसिना ओंखारबोगोन होननायखौ सानैसो मानसियासो बुंदों नाथायहाय आं रायजो बुंनाय जादोंमोन रायजोआ नङा सासे सानै मानसियासो न' बुसिना होखारहरगोन बायदिसिना बाथ्रा बुंदों रायजो बुंदोंमोन बे आंनि गोरोन्थि बिनिखायनो आं रायजोनिसिम निमाहा बिबाय आंनि मुङा फुंबिलि बसुमतारी दाख्लै बावैसो थांनाय 21 मेआव आं चिरां डिस्ट्रिक्टआव थानानै मिडियायाव होनाय जादोंमोन बे बाथ्राखौ आंनो आइया खिन्थाहरदोंमोन न'निफ्राय जोंनि न'खरखौ न' बुसिनानै होखारहरनो बुंदोंमोन बेहाय गामि गैया रायजो नङा बेहाय सासे सानै मानसिसो बुंदों दायनाव जा जेनेबा दायनाव जा बिदिनो न' बुसिना ओंखारबोगोन होननायखौ सानैसो मानसियासो बुंदों नाथायहाय आं रायजो बुंनाय जादोंमोन रायजोआ नङा सासे सानै मानसियासो न' बुसिना होखारहरगोन बायदिसिना बाथ्रा बुंदों रायजो बुंदोंमोन बे आंनि गोरोन्थि बिनिखायनो आं रायजोनिसिम निमाहा बिबाय आरो आं जोंनि सिमेन्ट सापरि सानजारि नोगोरनि आफादफोरनिसिमबो निमाहा बिबाय आं दाख्लै जा माबाफोर गोरोन्थि बुंफ्लांदोंबा आं निमाहा बिबाय गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों MRM मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां MRM मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय MRM मेम'रियेल हस्पिटाला क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय MRM मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों MRM मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार मेडिसिन इमारजेन्सि मेडिसिन पेडिट्रिशियान पेथोलजिस्ट जेनेरेल मेडिसिन डायबेटोलजिस्ट OBS एन्ड गायनो कार्डियोलजी जेनेरेल सार्जन न्यूरोसार्जारि एडभान्स लापारोस्कोपिक ENT सार्जारि डिपार्टमेन्ट अप्थमोलजिस्ट सार्जिकेल गेस्ट्रोएन्टारोलजिस्ट न्यूरोसाइकेट्री ऑन्को सार्जारि डिपार्टमेन्ट डार्मेटोलजिस्ट ऑर्थोपेडिक्स रेसिडेंशियल मेडिकल ऑफिसर इंटर फैसिलिटी यूनिट फिजियोथेरापी रेडियोलॉजिस्ट हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट यूरोलॉजिस्ट इमरजेंसी डिपार्टमेंट सिटी स्कैन एक्स-रे पैथोलॉजी डिपार्टमेंट वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो MRM मेम'रियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854081948 93655020048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।